Hello friends, good morning. Ang dinay दैमानि ना बा फ्रेश वाटर फिश नि खोथा रायलायनो सानदों. फ्रेश वाटर फिशआ जोंनो गोबां हेल्थ बेनिफिट्स होयो. जेरखम रगु, काटला, ना मागुर, ओमफ्राय लोगोसे आरो गोबां दङ. थ' जों ना फ्रेश वाटर बा रिवर फिश को जायोबा दैमानि नाखौ जायोबा जोङो ओमेगा 3 फेटी एसिड मोननो हायो. ओमेगा 3 फेटी एसिडा जोंनि हार्ट हेल्थनि थाखाय मोजां, जोंनि ब्रेन हेल्थनि थाखाय मोजां, लोगोसे जोंनि मेगनखौबो मोजाङै लाखियो, हेल्थि लाखियो. ओमफ्राय जोंनि स्किन, जोंनि खानाय बेफोरखौबो मोजाङै लाखियो. ओमफ्राय जों गोबां माइक्रोनिउट्रियेन्ट्स मोननो थाङो, जेरखम आयरन, केलसियाम, ओमफ्राय फस्फरास, ओमफ्राय भिटामिन डी, भिटामिन B12 बेफोरखौबो मोननो थाङो. ओमफ्राय बेयो डायबेटिक पेशेन्टफ्राबो जायो, मानोना बाहाय इनसुलिन सेन्सिटिभिटिखौ बारायो. ओमफ्राय लोगोसे बियो बेहाय ल' फेट कन्टेन्ट थायो. ओमफ्राय नंखायनो ओमफ्राय लीन प्रटिन मोनो. बे मोनसे हाई क्वालिटी प्रटिन जेखौ जोंनि बडिनि रिपेयर आरो ग्रोथनि थाखाय नांगौ, ओमफ्राय ओभारअल हेल्थखौ मेनटेन खालामनो थाखाय. ओमफ्राय दैमानि नायाव मार्कारि कन्टेन्टआ खम जायो. मार्कारिया जोंनि देहानि थाखाय हार्मफुल. थ' नंखायनो जोङो दैमानि दैखौ आरामसे जाजायो. ओमफ्राय दिनैनि थाखाय बेनो, थेंक इउ.